गिबियाव बयनिसिमबो खुलुमनायखौ हरग्रोबाय। दिनै 8 मार्च 2023 बिएन बड' निउसाव बयखौबो बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गोजोनथाव खौरां, बर'नि फिसा अपुर्न नार्जारीजों दैदेनजानाय भारतनि जोलुर गेलेग्रा हान्जाया एएफसी अंडर-20 वमेन एशियान काप क्वालिफाइ राउन्ड 1 आव देरहासार जानो हाबाय। भियेटनामनि ट्राई स्टेडियामाव भारतनि हान्जाया सिंगापुरनि हान्जाजों गेलेदोंमोन, जेराव 7 गलाव भारतनि हान्जाया देरहासार जानो हादों। मख'नो गोनांदि भारतनि हान्जाया खावसे घन्टायावनो 6 गल सोनो हानाय जादों। बेनि मादाव अपुर्न नार्जारीआबो 2 गल सोनो हादों आरो जोबथा समसिमाव 7 गल सोनानै देरहानो हानाय जादों। क'क्राझारनि एनआरएल पेट्रल पाम्पआव दाखाथि खालामनाय दायनिगिरिफोरखौ पुलिसआ हमबाय। थांनाय बावैसो सिगां 13 फेब्रुआरि 2023 इं मायथाइयाव क'क्राझारनि एनआरएल पेट्रल पाम्पआव दाखाथिफोरा गोबां रां लुथिनानै लांदोंमोन आरो बेखौ गोबां सं दाननायनि गेजेरजों सा 7 दाखाथिफोरखौ पुलिसआ हमनो हानाय जाबाय। सा 7 दाखाथिफोरनि मुङा जाबाय फारियै फैलाव बसुमतारी 27 बोसोर बैसोनि, सांखां बसुमतारी 27 बोसोर बैसोनि, हिरत बसुमतारी 27 बोसोर बैसोनि, सानसु बसुमतारी 27 बोसोर बैसोनि, इराग्दाव ब्रह्म 26 बोसोर बैसोनि, माइकेल मारान्डी 27 बोसोर बैसोनि आरो दिलीप मुर्मु 26 बोसोर बैसोनि होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। आरो बिथांमोननि आखायाव गंसे 7.56 mm पिस्तल, गरनै राउन्डनि गोथां गुलि, गंसे पालसार बाइक, हेलमेट, जिन्स पेन्ट आरो नोगोद 19,000 रांबो मोनबावदों। दा बिसोरखौ पुलिसआ एरेस्ट खालामनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। काछाराव मेट्रिक आनजादनि गंसे आनजाद मिरुआव इंराजि आयदानि आनजादखौ खुंफिननो सेबाया बिथोन होबाय। गनिरग्राम जुनियर हायार सेकेन्डारि स्कुलाव आनजाद होनाय सा 760 फरायसाफ्रा फिन इंराजि आयदानि आनजादखौ होफिननो नांसिगोन। डिसिआ रिपर्ट जमा होनायनि उनावनो सेबाया मेट्रिक आनजादनि इंराजि आयदाखौ गनिरग्राम जुनियर हायार सेकेन्डारि स्कुल आनजाद मिरुआव खुंफिननो थांखि फोसावनाय जाबाय। मख'नो गोनांदि आनजादनि गिबि सानावनो इंराजि आयदा दंमोन, जेराव काछारनि गनिरग्राम जुनियर हायार सेकेन्डारि स्कुल आनजाद मिरुआव सुबुंफोरा वाल बारनानै बिजाथिफोरनो नकल हैदोंमोन, जाय भिडिअ'आ समाज बिजोङाव गोबां गोसारदोंमोन। बे जाथायखौ नुनायनि उनावनो साबाखौ हमनायबो जादोंमोन आरो बेनि उनाव रिपर्ट जमा होनो थाखाय सेबाया डिसिखौ बिथोन होदोंमोन, जायनाखि बे आनजाद मिरुआव आनजादनि समाव बेले-बेजे जादों। बेनिखायनो दा इंराजि आयदानि आनजादखौ खुंफिननो थांखि लाबाय आरो सिगाङाव जाखांनाय इंराजि आयदानि फिननाय बिलाइखौ नायनाय जानाय नंला होननानैबो सेबानिफ्राय रोखायै फोसावनाय जाबाय। थांनाय मैया हलिखौ भारतजों लोगोसे गुबुन हादरफोरावबो बे सानखौ फालिनायखौ नुनो मोन्दोंमोन। बेखौ फालिनाय समावनो पाकिस्तानाव मोनसे जाथाय जादों होनना मिथिनो मोन्दों। पान्जाब बुहुम फरायसालियाव हिन्दु फरायसाफोरा हलिखौ फालिबाय थानाय समावनो इस्लामनि जमियात उलमा मुंनि मोनसे संगठननि गाग्लोबनायाव खमावनो 15 सा फरायसाफोरा जोखोम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। हलि फालिनो थाखाय बुहुम फरायसालिनिफ्राय गनायथि मोननायनि उनावबो बेबादि हिन्दु धोरोमनि सुबुंफोरखौ गाग्लोबदों होनना अजद खालामो आरो ससियेल मिडियायावबो भाइरेल जानायखौ नुनो मोननाय जादों। आसामनि सुबुंफोरा सैमा जायो होनना महाराष्ट्रनि सासे एमएलए बासु खादुआ बुंनायनि बेरेखा दासिमबो गोबां सावरायलायनाया सोलिबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला दायो बेनि बेरेखा गोबां सुबुंफोरानो एफआइआर होदों। आम आदमी पार्टीजों लोगोसे कंग्रेस दोलोआबो एफआइआर होदों होनना खौरां मोननाय जादों। मैया दिसपुर थानायाव आइजो कंग्रेसआ एफआइआर होयो। आसामखौ बेबादि अपमान खालामनायखौ सहायनो हानाय नङा, दायो बेखौ हमनो दाबि खालामदों। लोगोसे आसामनि सुबुंफोरनि गेजेराव निमाहा बिनोबो बिथोन होनाय जादों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।